तो आओ यार शुरू करते हैं बिना किसी बकचोदी के। Hello everyone, माबोरै दं? मोजाङै दं ना? आसा खालामो बयबो मोजाङै दं, आंबो मोजाङै दङ। जोंहा दिनैहाय दुर्गा फुजा जाहैनो नागिरदों आरोना। सोलाखाथियाव थांनाय जायो ना बासुगाव थांनाय जायो बेखौ मिन्थिथ'आ आरोना। आलासिबो फैगासिनो, आलासिबो थांगोन ओमफ्राय आंनि लोगोफोरबो थांगोन, ज' थांगोन आरोना। दा मा जायो, बासुगाव थांनाय जायो ना सालाखाथियाव थांनाय जायो दा एसे मोनथिसिगोन आरोना, आलासि फैबासो। बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो। चलो लोगोफ्रा थांगासिनो लागाव हनै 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 देखायलाय माबा लादोंमोन नोंलाय माबा जों दा सफैबाय आरोना नै लोगोफोरबो दं नै गाखोबोगासिनो गाखोलांगासिनो फ्लाइअभाराव नायलांबाय थादो बिदिबा भिडिअखौ खोमसिथारनि आच्छा मन्दिर खुलुम थांनो नागिरदों जों गाइसमोन। हेलौ भाई मजा आया। लोगोफ्रा हेलौ गाइस होननायबो थांगासिनो जों गाइसमोन। मा मानसिफ्रा हाय फ्रेन्ड होननानै नाय जा सेम सेम ड्रेसआनो बरिया ना सेम सेम बरिया बरिया आरो बासायनोबो बरिया जागौ सेम सेम थांनो नागिरदों फाटगाव लोगोफोर बे गाखोनोसै जों थांसै फट' लानांगौ ना लावजि माबायदि मोनदों फैनानै नाय आंनि गोसोआ मानो मा बुंनो लाहरलाय आंखौ मा खबर होनना सोंगासिनो आङो बे फैनानै जोबोद मोजां मोनदों मानो होनोबा बेहाय आंहा फैयाखै आरोना ओमफ्राय बिराद मोजां मोनो मोजां खोथा दे मा खबर होनना सोंदोंबा नोंहालाय मा खबर? फैथ'वाखै एसे मोजाङै दं बेखायनो फुजा बेरायफैनो मोनदों। बा बरिया आं बरिया फैखायो टाइम जायाखै